Ya बाबुलदानि दखानाव MS हार्ट दखानाव दंफैयो मानो होनब्ला जा सिंखो फंबाया हाफ पेन्ट बायनो नागिरदों नैखौ 1000 र' फ्रिनाखौ नायनि र' फ्रिना नै गांबेसे लागोनथाय फंबाया गांसेल' लानोसै गांसेल' मोजां उनाव फैबावो लानोसै दखानदाराबो नैबेनो लोगोआनो बाबुलदा बिजनि मार्केट बिथाङा जोंनि लोगो दखानदारानो गासिबो मोनजोबो गथ'फोरनि गेदेरफोरनि गासिबो गांबेसे लानो सिंखो बेनो आरो गथ'फोरनि गोजा नैबे जर्सि Amat itu, gue gotoni.